बे लेन्ड सिजननि गेजेराव मोनथाम मोनसेया जाहैबाय प्रेयारजों नोङो इसोरनि खाथियाव फैनो हायो आरो नोङो मोनसेया जाहैबाय फास्टिं प्रेयार माने गावखौ थख' खालामनाया जाहैबाय नोंनि डिस्ट्राक्शन नोंखौ खालामग्रानिफ्राय नों गावखौ थख' खालामनो हायो फास्टिंनि गेजेरजों जोङो मा आर्मस्टिभिं आखाइ फोलावनानै जोङो गैयिफोरनो जों जाहोनो हायो नोंनि जानायखौ जों गुबुननो होनानै जों राननानै जानो हायो आरो बिजों बिउटिसो जागोन माने बिउटि अफ फास्टिं प्रेयारा नैबेसो लेट सिजन होनोब्ला जों उदै बासिनाय बोथोर होननानै जों बुङो दा बे उदै बासिनायखौ आसलते जों बोरै जों बेखौ टाइम खाथायनो हागोन सोरबा सोरबा ओरै साननायसै गोसो गैयाब्लाबो नियमथार नालाय उपाय गैयालै उदै बासिनाय बोथोर फैबाय नियम बायदि गोबां समाव नियम निति बानायो नाथाय नियम नितिफोरखौ जों समावहाय सिफायो आरो जों बेखौ कमप्लिटलि जों थांनो हाया बेखायनो जोङो बेखौसो होनो लुबैदों एक नाम्बाराव इसोरा गोसोखौसो नायो जों बेखौसो दिनैहाय आं रायज्लायनो लुबैदों इसोरा माखौ जोंखौ नायो दा दहाय जों नुबाय दा लास्ट माथाइनि 6नि 16निफ्राय 18 पदआवहाय दिनै बेवहाय मा फरायना देखायदोंमोन कि जे नों जेब्ला उदै बासियो नों माबायदि स्टाइलाव थानांगौ दिन्थिनाय नङा नियम मानिनाय नङा नाथाय गोसोनिफ्राय दा बेखायनो गोबाङाव जों बेखौबो प्रेक्टिस खालामो कि एटलिस्ट सप्तायाव खेबनै जोङो बेखौ माने उदै बासिनाय जेनेबा वेडनेसडे एन्ड फ्राइडे गोबां मानसिफ्रा नों लुथारेन होन नों एनएलसि होन गोबां बेबायदिनो नुबाय कि बुधबार आरो सुक्रबारखौ दे जों फास्टिं प्रेयारनि थाखाय थानि आरो बे दिनखौ जोङो उदै बासिनानै जों थानि दा बुधबाराव था बिस्थिबाराव था बा माब्लाबा था आं बेखौ लाबोनो गोसो जायाखै नाथाय बे 40 डेज दिनैनिफ्राय जागायजेननाय जों जेखौ फोथायो जिसुआ क्रुसाव थांनायनि सिगां बियो ओरैबायदि माने सारा संसारनि पानिशमेन्टखौ बियो गावनियाव गजाय लानानै बेजों बेसेबां सैनो थांगासिनो दं बेनि सिगां बियो गावखौ प्रस्टुत खालामनोसो सैनो हागोन ना हाया बै जायगासिम बियो बोलो मोनगोन ना मोना नैबेफोरनि प्रिपेरेसननि थाखाय आसलते जिसुआ बेबायदि गावखौ प्रस्टुत खालामनानै थाङो दा गावखौ प्रस्टुत खालामनो थाखाय जुदि बेयाव थाहैनोब्ला जिसुआ जों मानि प्रस्टुत जानो नागिरदों दा खोथाया बेनोसै जिसुनि 40 दिन फास्टिं प्रेयार थानायनि अर्थआ जाहैबाय बियो जिहेतु सासे इसोरनि फिसा जानानै बे पृथ्वीयाव बियो नोंनि आंनि भाग जायखौ जों सैनो हाया बेखौ बियो सैनो थाखाय बियो गावखौ प्रिपेरेसन खालामनो बियो फैनायनि थाखाय बियो 40 डेज बियो गावखौहाय इसोरनाव गथायनानै प्रस्टुत जानो हायो दा जेब्ला आं प्रस्टुत जानायनि खोथाखौ बुङो जोङो गोबां समावहाय जायो प्रस्टुत माबायदि प्रस्टुत हमना लादो नै आङो 4 तारिखनिफ्राय कनफारेन्स सेन्ट कनफारेन्स बेप्टिस्ट कनफारेन्स माबा कनफारेन्स बिदि थांबा बेस्ट मोनसे टेकनिक जेखौनाखि आं फिजिकेलि सोलोंनो मोनदों नाम्बार 1 फार्स्टआव आं मा सानोमोन जेब्लानाखि नोङो मोनसे क्रुसेड बा सभाफ्राव प्रसाद होगोन ना बे प्रसाद होनाय समाव नों उदै एम्पटि नोंनाव उदै बजाय नङै एम्पटि जानानै नों जेब्ला इसोरनि बाथ्राखौ बुङो ना ओरैबायदि बोलो बहानिफ्राय फैगोन नों फात्ता मोननाय नङा दिस इज अ काइन्ड अफ फास्टिं जे आङो इसोरनि बाथ्राखौ 2 घन्टा बा 1 घन्टा आं प्रसाद होगोन बेनि सिगां आं प्रिपेरेसना मा with fasting and prayer I should fast but I should prepare myself जेन' आं बै फुर्तिखौ गसंनानै इसोरनि बाथ्राखौ आङो बोलो गोरायै बुंनो हागोन बेनिखायनो गोबां समाव जेब्ला आं न'आवबो न'निफ्राय बहाबा एरिया पास्टराव आं जेब्ला प्रग्रामाव थाङोमोन आङो ब्रेकफास्ट जानानै दोनदोंमोन सानो थाङोखि फुल स्टमाकजों आं थाङोब्ला आं आनकमफर्टेबल जागोन नाम्बार 1 फिजिकेलिबो आं हासुनो खिनो नाम्बार 2 जाहैबाय उखुस उदैजों आं गसंनानै मोजां बाथ्रा बुंनो हायो बेफोरबो मोनसे another kind of fasting that I want to preach माने आं इसोरनि बाथ्राखौ बोलो गोरायै प्रसाद होनो गोसो बेखायनो आं प्रस्टुत बेबो मोनसे another दानि बेनि उनावनो
सासे मोजां प्रसारकआ आंखौ लिंदों बियो फास्टिं खालामनानै प्रसारक जेला सेला जेनेबा ओंखाम जाब्लाबो आरो मा होननाय मिथिगौ जेला सेला नों इसोरनि बाथ्रा बुङोब्ला बा नों बोलो गोरायै प्रसार होनोब्ला नोङो इन्टिस्टमा ओमफ्राय नों जाब्लाबो खिन्थु नन भेजजों खालामनो साबसिन नन भेजजों आरो भेजजों मा डिफारेन्सआ खोथाया नै बेयो आंखौ मा होनबा पार्टिकुलारलिथ' नोङो अमा बेदर जानानै अमा बेदर थिगसे जानानै ओंखाम थिगसे जानानै नों प्रसाद होनांगौब्ला नों आनकमफर्टेबल जागोन मानो आनकमफर्टेबल खारन जों बेदर जानाय लोगोसे नोंनि बडियाव बेलेग धरननि फिलिं जायो नालाय जों रायज्लायोब्ला बबेबा समावहाय जों मा होनो निरामिस जाब्ला उदैया गोजोन उदै बुंब्लाबो आराम मोनो नाथाय नों नन भेज जाबायब्ला ना बेदरजों थिगसे जाबायब्ला नोङो ओंखामखौ अर्थात उदैखौ नोङो आनकमफर्टेबल मोनगोन उखुस मुखुस मोनगोन थिग जानो हागौ सोरबा जोंलाय माथो नङा फिसा फिसा इनसिडेन्टनिफ्राय नों गावखौहाय दास लानानै नों खामायनो हायो आं बेखौसो दिनै बुंनो हादोंखि बुंनो लुबैदों 40 दिननि गेजेराव जों बे 40 दिनाव मा आसलथे जों मावनो हायो मा जों खालामनानै 40 दिनाव नों गावखौहाय बे 40 दिननि लेन्ड सिजनखौ नों बारहोनो हायो बेनिसो कयेकथा आं थिसाइसनि माखासे बेखौहाय बिसोरखौ बुंनो लुबैदों आरो अमा नाय नोंमारगौ जेब्लानाखि नों अमा बेदर जायालाबा बा बेदर जायालाबानो उदै इन्थिजों नों जेब्ला प्रसाद होगोन ना नोंनि ओंखाम उखैनायाबो बहा थांगोन नोङो ओरैबायदि मोनसे मोजां मेसेजखौ नों होनो हागोन नों थाखा मोनलायगोन This is a kind of fasting आरो जिसुनि फास्टिंनि खोथायानो जाहैबाय कि ख्रुसआव थैगोन बिनि जनै बिनो बोलो नांगौ बिनि जनै बियो गावनि दैथि अर्थात नाथाय मोनसे खोथाबाव फास्टिंनि समावहाय माब्लाबाबो नों गावखौ लनलि फिलिं जानो नाङा जायो जिसुनिफ्राय सोलोंनो दै जेब्लानाखि जिसुआ 40 दिन फास्टिं प्रेयार थादोंमोन बे समाव सैतानाबो बेखौहाय टेम्पटेसन खालामदों अर्थात परीक्षा लाफैदों नाथाय जिसुआ गैयाखै जिसुआ जुदिअ बियो मारुबारि फोथार जेराव 40 दिन बियो फास्टिं प्रेयाराव दंमोनब्लाबो बियो माब्लाबाबो हारसिं मावा होननांगोन बे बाइबेलावनो लिरनाय दं जिसुनि 40 दिन फास्टिं प्रेयार थानायाव बिनि सोरगोनि दुत आत्माफ्रानो बेखौ जोथोन लानो जाहैदों आरो मिथिबाय बेखौ गोसोखांनि दै जे जिसुआ माने जेब्ला फास्टिं प्रेयाराव दंमोन बे समावहाय सोरगोनि दुतफोर आत्माफ्रानो बेखौ जोथोन लाफैदों होननानै बुंदों माने जिसुआ माब्लाबाबो हारसिं नङामोन बेखौ जोथोन लानाया आफा इसोरजों बे क्लस थानानै सोरगोनि दुतफ्रानो बेखौहाय मा होनो जोथोन लाफैदों दा बेनिखायनो नैबे 40 दिननि गेजेराव जों मा सोलोंनि दहाय जोङो पास्टरा फरायनानै थांबाय बे 40 दिनाव नाम्बार 1 जों मा फकास खालामनो हायो जों नाहरनो हायो जाहैबाय कि फकास अन द निड फर गड्स फरगिवनेस तारमाने नाम्बार 1 नाव जों ओरैबायदिखौ नाहरनो हायो नोंनिफ्राय हास्थायनाय नङा आंनि फकास खालामनो थोनाया ओरैसो दै जे बे 40 दिन जिसुआ फास्टिं प्रेयार थानानै बियो कालभारि क्रसआव थैहैनायनि गोनांथि गुबै ओंथिया मामोन जे बियो नोंनि आंनि बियो पापखौ बियो लानानै बियो दिनै फास्टिंआव थानानै जिसुआ बियो कालभारि क्रसआव थैहैदों बेनिखायनो मा जों बे 40 दिनावहाय जोंनि साननाय हनाय फोथायनाय थाबायनाय नोंनि प्रार्थना आर'जजों जों मा खालामनो हायो जे जों जिसुनियाव फकास खालामनो हायो मानो फकास खालामनो हायो जों बुंनो हायो हाबाब जिसु नों आंनि थाखाय आंनि पापखौ नों क्षमा होनो थाखायनो दिनै नोङो बेबायदिसैबा फकास 40 दिनाव नों बिदि नोंगौ जों सानफ्रामबो बेखौ सानो जों अखानायब्ला जों सानो किन्तु स्पेसिफिक नों माब्लाबा सम मोजां होनो हायाखै माब्लाबा नों गावखौ टाइम मोजां होनो हायाखैब्ला नों बेफोरखौ नागारजोबनानै 40 दिनखौ नों साननो हायो अके दहायसिम मैयासिमाव आं जिबायदि जिसुनो सम होदोंमोन बा आं जिबायदि जिसुखौ साननांगौमोन बा आं जिबायदि बिनावहाय बिनि खामानिखौ सम मावनायनि थाखाय आं जि सिन्था भाबना खालामनांगौमोन आं फोथायनांगौमोन एसेसिमखौ जुदि आं हायाखै मोनदोंब्ला बे 40 दिननि गेजेराव बांसिनै गावखौ जिसुनिथिंजाय
नायनानै नोजोर दोननानै आं समखौ खाथायनि नंगौबा जोंनि बेखौ जों खालामनो हायो मानोना दहायनो जों बुंबाय कि drawing closer to God बे 40 दिननि गेजेराव जों गावखौ जिसुनि बा इसोरनिथिंजाय क्ल'ज माने खाथिसिन मोनदांनो हायो आङो बेखायनो फुङाव मोनसे मेसेज लिरदों आं जोंनि गिर्जारिफोरनो वाट्सएप ग्रुपआव कि बे 40 दिननि गेजेराव जों मा खालामनो हायो माबोरै नोङो 40 दिनखौ नोङो दिनै खाथायनो हागोन बिनि कयेकटा जिनिसफोरखौ आं होदों नैथियाव मा खालामनो हायो जोङो जे something to मा होनो readiness distraction तारमाने मा खोथा जाहैबाय बे 40 दिननि गेजेराव जों जेब्ला जिसुनियाव फकासखौ नोङो दोनबाय थागोन ना नोंनि खाथि खाला आलदा कि distraction जाय जे distractionनि जुनै दिनै नोंखौ इसोरनिफ्राय आद्रनानै लाङो बेनिफ्राय नोङो गावखौहाय आलादा थख' खालामनो तारमाने बिनि मिनिङा जाहैबाय मा नों जुदि फर एग्जाम्पल आं होनोसै बेनिफ्राय जुदि गरमासिम नों थाबायलाङोब्ला नों लामायाव माबायदि अबस्टाकल नों मोनलांगोन गोबांनो बिसय आगदा आखि नों नायब्ला नोङो अबस्टाकल जिनिस जाय जिनिसफ्रा नोंखौ बेंथेनाय जाय जिनिसा नोंनि साननायखौ माने हमथानाय बेफोरबायदि जों मोननो हायोना बेनिखायनो बे 40 दिनाव जों ध्यानाव थायोब्ला मा होनो नोंनि लाइफ अर्थात नों जे इसोरनाव फकास खालामदों नों जे गावखौहाय बांसिन इसोरनाव क्ल'ज थानो थाखाय गोसो जादों दा बेयाव जे नोंनि थाखाय अबस्टाकलफोर दङ बाधा होग्रा थाबथा होग्रा दा बाधा होग्रा थाबथा होग्राया गुबुन बिसय थानो हागौ आं बेखौ बुजिना सोरनिबा बिसयाव इसोरजों नों क्ल'ज थानो नागिरनायाव नोंनि लोगोनिफ्राय मोनसे अबस्टाकल फैनो हागौ नोंनि साननाय हनायनिफ्राय मालाबा अबस्टाकल फैनो हागौ नोंनि गावनि व्यक्तिगत केरेक्टारफोरनि थाखाय हेबिटनि थाखाय गाज्रि आखुनि थाखाय हयथ' नोंखौ इसोरनिफ्राय अबस्टाकल होनानै नोंखौ होबथानो हागौ दा बेफोर गासैखौबो नोजोर होनानै जों 40 दिनाव मा खालामनो हायो कि इसोर बे 40 दिननि गेजेराव मेक मी रिफाइन माने मा होनदों बेबा रिनिउ खालामनाय रिफाइन दा जोङो रिनिउ रिफाइन होनोब्ला दा खोथा आङो मैया सानसे सिगां रुमा थिगैनो दं खिन्थु स्टिल आं मा होनो जाहैबाय नों रुमखौ साफा खालामदो आं थाफैनो हायो that means renewing renovation फोसाबखांनाय आन्दाज लाखांनाय जों बिसेस गावखौ आन्दाज लानाय मायाव आं आन्दाज लानो होनदों I didn't say you that you have committed sin नों पापि होननानै नों माबानांगौ आं बेखौ होनाखै नाथाय रिनिउआ मा आं जे इसोरजों बासायजाखानाय आं इसोरनि खासै आं दंखायो बेखौ आं फोथायखायो खिन्थु बेखौ आरोबावनो आं 40 दिननि गेजेराव साबसिनै आं आन्दाज लानानै गावखौ जेन' आङो रिफाइन खालामनो हायो रिनिउ खालामनो हायो ओमफ्राय बेयो माबोरै फैगोन जेब्ला नोंनि फोथायनाय नोंनि थाबायनाय नोंनि साननाय हनाय नोंनि अखा नायनानै नों सिरि मोनजेननायनिफ्रायनो नों मा जिनिसखौ सानग्रोयो बेखौ नोङो दोनजोबनानै जिसुनि थिंजाय साननाय बेखौ नों फकास खालामो drawing closer to God नों माबोरै इसोरनि खाथियाव नों फैसिननो हागोन नों जेब्ला बेबायदि खालामगोन अब्ला फैनो हागोन होमब्ला मा होनो prayer number 1 prayer प्रार्थनानि गेजेरजों दा प्रार्थना होननानै बुङोब्ला सोरबा साननो हागौ आं बिदिनो हाया बा आंनो टाइमा गैया मा होनो खिन्थु प्रार्थनानिबो गोबां नेचारफोर दं प्रार्थनाया मोनसे ओरैबायदिबो दङ आं बिराद मोजां मोनो दाख्लै महिलाफोरनि सभायाव जोंनि आलासिया मोनसे खोथा बुंदोंमोन ना गोबां समावहाय जोंबो न'खर बिजाबखौ खालामो आरोखि ओमफ्राय नै खालामो मालाबा टाइम बायदि हाया मालाबा जाया खिन्थु आंनि फोथायनायखौ बेयो बिराद मोनसे ट्रान्सफरमेसन मोनदों जों अनेक समावहाय गिल्टी फिलिं मोनोना मबा मोनसेखौ नों जेब्ला हेबिट खालामबा नों बे मबा मोनसेखौ नों जेब्ला स्टार्ट खालामो ओमफ्राय बेखौ नोङो डिसकन्टिनिउ खालामोब्ला गिल्टी फिलिं जायो खिन्थु डन्ट फिल मानो खारन नों माब्लाबाबो गावखौ गावनिफ्राय नों जेब्ला टाइम सेट खालामनो हागोन ना इट इज नट फ्रम गड इट इज फ्रम इउ जायनिसै माने बियो मा जायो आंसो टाइम सेट खालामदों नालाय ओके बे समाव आं बिदि लागोन गाबोन आं बिदि खालामगोन अमुक दिनाव बिदि खालामगोन होननानै टाइम टेबल बानायदों means that is from me
बे जाहैबाय आंनिफ्रायसो बानायनाय ओमफ्राय बेनिखायनो नोंनिफ्राय बानायनायखाय इयो मालाबाबो कन्टिनिउ सेम टाइम जाया मिथिबाय ना डिसकन्टिनिउ बे जाखागोन ओमफ्राय जों जेब्ला गावखौ बिराद सिस्टेमाव दोनबाय बिराद नियमाव गावखौहाय बान्दो दोनबाय ओमफ्राय मालाबा नों जुदि गोग्लैहैबाय थांनो हासिला जों मा गोग्लैफिनो उदाय खालि एफाबां सेस्था खालामनो हाया गैया बेबायदि नोंहा मोनसे फिलिं फैनानै गावखौहाय आनवार्डि फिलिं जायो खिन्थु इसोरनि बेसो there is no time limit there is no systematic anywhere everywhere anytime बिदिसो आरोखि बे केरेक्टारखौबो जों जिसुनिफ्राय सोलोंनो हायो इन्टारेस्टिंआ मा जिसुनि मालाबाबो टाइम टेबल गैयामोन ओमफ्राय जिसुआ पार्टिकुलार मोनसे जायगायाव थांनानै फोसाबनाय गैयामोन जिसुआ गावनि सेलाफोरखौ लाफानानै बियो एनिवेर एभरिवेर मा जादों जाहैबाय जेराव थांनानै माखौ नुयो बेखौनो बियो लानानै एग्जाम्पल लाबोनानै फोरोंदों जेब्ला दैयाव थाबायनाय बे गोसोखांबाय जेब्ला नोंसोरनि फिसाफ्रा ना बियो नोंसोर जिबौ होयो नामा नोंसोर होआ नासो होगोन होमब्ला दिनै नोंसोर मानसि जानानै जुदि ना बिनायाव नाखौनो होनो गोरोंब्ला इसोरा माबायदि होगोन फोरोंलायबाय बहाबा दंफां नुलायबाय बबेबा हराव बबेबा सानाव बबेबा फुङाव there is no time limit बेखायनो जों माब्लाबाबो no doubt it's a good practice नोंहा जुदि बेबायदिखौ खालामनो हायोब्ला नोंनि थाखाय मोजां but it doesn't necessary बेनिखायनो जे दाख्लै मोनसे खोथा होनोमोन ना जे मा होनो न'खर गिर्जाखौ नों खालामनानै मालाबा टाइम फिक्स खालाम एनि टाइम बियो मालाबा जानो इसोरनि बाथ्रा बेखौ जों उन्दुनायनि सिगां जानायनि सिगां थाबायनायनि सिगां माबा मोनसे मावनायनि सिगां एनिवेयर एभरिवेयर माने 24 आवार्स जोंनि प्रार्थनाखौ जों खालामनो हायो गसंगासिनो खालामनो हायो थाबायगासिनो खालामनो हायो जेब्ला नोंनि गोसोआ नों थाबायदों नों इसोरजों इनस्टेन्ट बे कानेक्सन प्रेयार नैबेबायदि जों थानो हायो प्रार्थनायावहा आरो मा होनदों जाहैबाय फास्टिंनि खोथाखौ जों बाइबेलाव फरायनानै नुबाय गोबां मानसिफ्रा फास्टिं खालामब्ला बिराद माने एकदम श' खालामनो लुबैयो आं नामबो बुङा जायगाबो बुङा गोबां मानसिफोरखौ आं नुबोबाय आं पार्सनेलिथ' थाफेरनाय आंहा बांद्राय बिदि अयभास गैया आं थानोबो हाया बिराद खस्थ' मोनो मानसिफोरखौ आं खोनायो आरोखि नों सानसे थानो हाखो सासे होनोसै आं कन्टिनिउ सानबाल' थानो हाखासै ओमफ्राय बेयावनो सासे होनो नों सानबाल' आं हस्टिं थायो सोरबा होनो आं सानथाम थायो इभेन जोंनावहाय सासे मानसिया थैनोसैमोन जाहैदों माबायदि थैनोसैमोन नैबे लेन्ड सिजोनाव हिनजाव फिसा गोनां मानसि न'खर गोनां मानसि बे मानसिया मा खालामबाय एकदम जिसु बायदि सेस्था खालामबाय 40 दिन फास्टिं थानोसै उनावहाय 9 ना 10 दिन थानो होनदों नामा बेनि उनाव मा जाहैबाय इयो सेन्सलेस जानानै नों दै दौबाबो लोंदों बोनो हाले रायज्लायनोबो हाले मेगनबो गुफुर जाबाय थैनोसैसो ओमफ्राय मा नुदों नों पारपासा मामोन नोंने 40 दिन आं फास्टिं थानानै नोंनि पारपासा मामोन बेथ' ओरैसो एनिसिना हिउमेन एफर्ट ओरै जुदि गमामाया 40 दिनखौ थांबायमोनला बे मा होननायसिम गसंना नोंसोर नै आं 40 दिन फास्टिं थानो हायो हानाय नोंसोर दे सेस्था खालाम बिदि जाहैदोंमोन ना इट इज कल्ड हिउमेन एफर्ट खिन्थु जिसुनि फास्टिं प्रेयारनिफ्राय जों खोनानाया अर्थात सोलोंनाया बेसे आरो जे नाम्बार 1 फास्टिंआव जोङो गोसो सिंनिफ्रायसो इसोरा गोसो सिंनिफ्रायसो नायो दा बेनिखायनो नैबे लेट सिजननि गेजेराव जोङो प्रार्थनायाव थानानै जों इसोरनि गेजेरजों इसोरनि खाथियाव जों फैसिनो हायो ओमफ्राय फास्टिं प्रेयारा नोंनि पार्सनेल निड्स बा माबा मोनसे बिषय दा मोनसे खोथा फास्टिं प्रेयाराव सोरबा नियम दोनलायो आंखौ मिथिले सोरबा ड्राइनो सोरबा हाफनो सोरबा फुलनो बे बाइबेलावथ' ड्राइनो माबा वेटनो माबा फुलनो हाफनो होननाय बेयाव जेबो नियम गैया सोरनिफ्राय बानायदों आं बेखौबो मिथिया आं मिनिखौ बुजिबावखाले सोरबा ड्राइनो फास्टिं ओमफ्राय गोबां समाव फास्टिं प्रेयार ओरैबायदि जायो जों बेखौ एक्सुवेलि सोलोंनांगौ मानो दिन्थिफ्लांनाय बायदि स्टाइल जायो होनोब्ला ब्रेकफास्ट जाया माथो 12थासिमखौ आं थानो हायो ओमफ्राय नोङो ब्रेकफास्ट जानानै फैबाय प्रार्थना खालामदों 12थासिमल' हाउ केन आइ से आइ एम फास्टिं
ना नियमसो दायो ओमफ्राय माखासेफ्रा मान्थलि फास्टिंफ्रालाय जेनेबा हार्डलि आङो मावरिया हाजोआव फार्स्टफुलि एसे मोदोमखौ आंबो खस्थ' हैथारनोसै एसे बोलो माबायदि जायो नायथारनोसै आं होननानै आं बिराद बेबायदि प्रार्थना खालामदों खुब सबब दिनै सानसे ओमफ्राय गाबोन सानसे थाबाय दा ओमफ्राय सासे मानसिया पास्टरा ओंखाम माबा संना हैबाय फिथाइ सामथाइ लांबाय फास्टिं खुनुरुखुम हरसे थाबाय अखानायै सानसे बेलासि थिनथासिम ओमफ्राय बिनि सिगां थाहैजेननाय दिनैनिफ्राय थाहैबाय सानसे बिदि बेलासिनो जाबाय दा ओरैबायदि जाखाबाय फास्टिंनि उनाव अमायाबो हास्लाबखौलाय आरोखि बोखा बोखि माला सोनो हायो ना बेफोर जाहैबाय जास्ट फिजिकेल फिजिकेलि माने सेस्था खालामनायसो बियो मोदोमै बेखौ सेस्था खालामनाय फास्टिं थानि खिन्थु बेनिफ्राय आं मोनसे लेसन मोनबोदों I don't feel any difference between माने फास्टिं एन्ड नन फास्टिं वे मिथिबाय खिन्थु खोथाया मा जाहैदों जों अनेक समाव ओरैबायदि थायो आं एसे बुंनो दे बे फंनैसो जे फास्टिं प्रेयाराव मा जायो जों जेखौ बिबा एक्चुअलि प्रार्थनाया जोंखौ मा होनदों नों जेखौ बिबा बेखौ नों मोनखाबाय होनना नों फोथायदो होननासो बुंदों खिन्थु जों मा खालामो मोनसे बिसयखौनो जों खयबार प्रार्थना खालामो ओमफ्राय मा प्रार्थना खालामदों बे प्रार्थना खालामनायखौ नों गोसोआव गैखाले ओमफ्राय बे प्रार्थनानि उत्तरखौ नों माला मोनगोन नों नेनानै थाले बेखौ मोनदोंना मोनाखै नों आन्दासान खालामाखिसै ओमफ्राय नोङो फास्टिं प्रेयारखौ खालामो दा जोंहा बिराद मोनसे बिसय थायोना बबेबा मोनसे बिसयनि थाखाय नों प्रार्थना बिजायोब्ला प्रार्थनाया माबोरै फैयो अर्थात बोरै इसोरा नोंनो उत्तर होयो बाइबेलाव होनदों God still speaks slowly बा small word होननानै बुंदों दे थारमाने बेसो नों जेब्ला बियो बे बिनायखौ बिफुरनायावनो इसोरा नोंखौ मा बुंदों बेखौहाय नोङो माने खोनासंनांगौ जायो ओमफ्राय प्रार्थनानि उत्तरखौ जों बहाय मोनगोन बाइबेलावसो मोनगोन प्रार्थना खालामनाया मोनसे बिसय खिन्थु आंहा बाइबेलजों कानेक्सन गैया होमब्ला नों बोरै फोथायनाय नोंनो होबाय होननानै बाइबेलावथ' बुंदों जेखौ नों बिबाय बेखौ नों फोथायदो इसोरा नोंनो होखाबा नागिरग्रानो मोनगोन दरजा संग्रानो खेंना होगोन नों जेखौ बियो इसोरा बेखौ होगोन होननानै नोंनो बुंखाबाय नाथाय नोङो प्रार्थना खालामनांगौ बेखौ फोथायासै नालाय नोंनो जेबो गैया बेनिखायनो दिनै गोबां समाव ओरैबायदि जों जायो बियो फास्टिं बियो प्रार्थना खालामो खिन्थु नोङो बिनि उत्तरखौनो नों मोनदाङो आन्दाज खालामो बेखायनो आं दहाय मोनसे खोथा एग्जाम्पल होबोदों आरोखि उदै खालियै नों प्रसार होब्ला प्रसार होखांनायनि उनाव नों गावखौ मा मोनदों आं ओरैबायदि ओंखाम उखैदोंमोन होमब्लाबो माथो बेबायदि बोलो गोरायै आं प्रसार होनो हाखो that is your result बेसो नोंनि रिजाल्ट आरो मोनसे खोथा आं बुंनोसै लास्ट जेब्ला अरुणाचलाव चाइना बर्डार दे एकदम रियेल फेक्ट चाइना बर्डार लेखाबालिनिफ्राय आं वेबिं मुलांखौ लाना थांदोंमोन अरुणाचलाव मोनसे क्रुसेड दं आरोखि रिभाइभेल क्रुसेड ओमफ्राय अखा हादों मादों दाने बलेर'आव गाखोबाय टाटा सुम'जों गाखोजेननायनिफ्राय हाजो सहैजासे ओरैबायदि जाखाबाय सुइदबार गबादोंना सुइदबार गबानो जेबो गैखाले गबानो ओंखारले ओरैबायदि थैखानोसै ओमफ्राय दाने वेबिना आंखौ ओरैबायदि गाज्रि मोनसे आं नोंखौ इसोरा लाबोथाबबाय दाथ' माबा मोनसे जालाय नोंनि हिन्जावथ' आंखौसो रायसिगोन मा बिजाबनांगौ होननानै दे नों प्रग्रामाव थांनांले खुनुरुखुम सहैबाथाय ओंखाम सिजानाव उन्दुदो डिसिसना जाबाय आं प्रग्रामाव थांनो हाले आं उन्दुगोन सन्थ्रा जायो गयो माबा जायो गयो सुइदु बार गबाबाय आं 7-8 घन्टायाव सिन्था खालाम गैखाले मोनदों जोङो दाने मा जाबाय ओरै फारसेथिं लेट फैबाय जों 8:30 अखा हादों ओमफ्राय दाने मा जाबाय बिसोरो आलासिखौ माने बोखांनो थाखाय अर्थात दोननो थाखाय कनफारेन्सआव सहैग्रोबाय जेब्ला कनफारेन्सआव सहैबाय आंबो ओंखारनानै मानसिफोरनि ओरैबायदि नेनायखौ नुनानै आं एफाबां सुइदबार गबानानै एकदम ओंखाम उखैना थैहां उन्दुनोसै मोननाय देहाया बैसोरखौ नुहैनानै ओरैबायदि आसरित बोलो फैबाय हरनि 12थासिम थादोंमोन बोजों ओंखाम जाना उन्दुनो बोजों मानो दाने प्रसाद होबाय अखा हानायाव साथा हमबाय अरुणाचलनि मानसिफ्रा प्रसादखौ खोनासंदों दाने बुंबाय आंखौ सोंबाय नों मा जाखो आं जेबो जायाखिसै आं दाने आंखौ सोंदोंमोन आरो नों प्रार्थना खालामनो हागोन ना येस आइ केन डु इट दाने थांबाय
एकदम अरुणाचल बे मानसिफोरनि गेजेराव प्रार्थना खालामो। That means something like inside बे बोलोआ सिंनिफ्रायसो फैयो नोंनि देहानिफ्राय फैया। माला जायो बियो जेब्ला नोंनि इसोरजों एकदम बेयो मोनसे क्लस जायोब्ला फात्तान मोननाय नङा। दा जों बेखौहाय एसे आन्दाज लानांगौ आरो। दा बेखायनो बे फास्टिं प्रेयाराव जों मा सोलोंनो हायो कि सोरबा सोरबा फास्टिंलाय थाबाय ओरैबायदि धोरोम थाबाय बिनि गेजेरावबो बाइबेलाव बुंदों फास्टिं थाब्लानो गावखौहाय आन्दाज दा मोनो। That means बिनि मिनिङा मा जाहैदों नों जेखौ इसोरनिफ्राय लुबैनानै फास्टिं थादों बेखौ नोङो सिक्रेटलि गोबां समावहाय जोंनि फास्टिं प्रेयारा मा जायो नमिनाल मा नमिनाल मान्थलि फास्टिं प्रेयार लानांगौ नमिनाल खाथि दिनै फास्टिं प्रेयाराव थांबाय जास्ट बिबाय मान्थलि प्रेयार फास्टिं जोब्बाय खिन्थु बेफोर नियम नितिनिफ्राय गुबैया गोसोसिन दाने लास्ट जोङो मा होनो जाहैबाय फास्टिं प्रेयारनि गेजेरजों जोङो बेखौ मोनसे सोलोंनो हायो गिभिं टु चेरिटि जोंहा मोनसे दङना दा जेनेबा जों दिनै 40 दिनाव जुदि जों सानोब्ला साफ्रोमबो आं बेदर बायनानै जायो खिन्थु बे बेदरखौ आं जाले आं फास्टिं थागोन आं भेजिटेरियान जागोन खिन्थु दिनै बेदरनि फैसाखौ आं मा खालामनो हायो आं इसोरनि खामानि थाखाय बेखौ होनो हायो मोनथामखौ आं बेखौनो बुंनो सानो प्रेयार ओमफ्राय फास्टिं ओमफ्राय आर्म्स गिभिं तारमाने बे 40 दिननि गेजेराव जों मा खालामनो हायो कि नों जेखौ सानबाय आं जिबायदि फैसा खरस खालामोमोन आंनि जानाय लोंनाय आंनि गाननाय जोमनाय बे 40 दिननि खरसनि थाखा फैसाखौ आं इसोरनि मानसिफोरनो उखैनानै थानाय मानसिफोरनो आं हरनोसै बेखौ जों मोनसे डिसिप्लिन लानो हायो 40 दिनाव जुदि जोङो सप्तायाव 6 बार फ्राय जों 7 बार बेदरखौनो जों जायो 7 बार बेदराव नोङो सप्ता खननैल' जादो खनबानि बेदरनि फैसाखौ जुदि जोङो 200 जुदि जों सेभ खालामोब्ला सप्तायाव खनबायाव जोङो 1000 थाखा जायो जुदि सप्तायाव जुदि 1000 थाखा जायोब्ला सप्ता खनब्रै बिसोर 4000 जागोन आनादार वेकेन्डनि समाव 2000 जागोन 1000 जायो होमब्ला मा जागोन 1500 2000 थाखा जुदि जों बे लेन्ट सिजननि गेजेराव चेरिटि इसोरनि गाहाम खामानि सोरबा उखैना थादों बिसोरनि थाखाय जों जुदि बेखौ जमा खालामोब्ला न'खर प्रति होमब्ला जों दिनै बेसेबां न'खर दङ बेजों जों दिनैहाय चेरिटियाव मा खालामनो हागोन मा जों इसोरनि खामानिखौ मावनो हागोन बेफोरजोंसो जों इसोरनि सिगाङाव फास्टिंखौ एगनोनो हायो इट्स नट सामथिं लाइक जों माने नियम मानिनाय नङा बे फास्टिं प्रेयारनि गेजेरजों 40 दिन लेन्ट सिजननि गेजेराव जों गाहामखौ मावनो हायो यस आं जेखौ जायोमोन आं जेखौ बायोमोन आं जेनि थाखाय फैसा गारोमोन बिनि बदल आं बेखौ दोननानै आं गैयि उखैनायफोरनो आं हरनि दा बे लेन्ट सिजननि गेजेराव मोनथाम मोनसेया जाहैबाय प्रेयारजों नोङो इसोरनि खाथियाव फैनो हायो आरो नोङो मोनसेया जाहैबाय फास्टिं प्रेयार माने गावखौ थख' खालामनाया जाहैबाय नोंनि डिस्ट्राक्सन नोंखौ खालामग्रानिफ्राय नों गावखौ थख' खालामनो हायो ओमफ्राय जोङो फास्टिंनि गेजेरजों जोङो मा आर्म्स गिभिं आखाइ फोलावनानै जोङो गैयिफोरनो जों जाहोनो हायो नोंनि जानायखौ जों गुबुननो होनानै जों राननानै जानो हायो आरो बेजों बिउटिसो जागोन माने बिउटि अफ फास्टिं प्रेयारा नैबेसो दा इसोरा जों बयनोबो बोर होथों आरो बे 40 दिननि लेन्ट सिजननि गेजेराव इसोरा जों साफ्रोमनोबो बोर होथों आरो कारेक्ट लामाजों जोङो थांनानै बे 40 दिनखौ जोङो समायनो हाथों आरो बेनि गेजेरजों जिसुआ बाख्नायजाथों जिसुनि नामै आमेन